हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर नोंथांमोननो मोनसे आपडेट लाबोबाय बे जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जाम दा माब्ला जामारगोन गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ दा बेखौनो लानानै नोंथांमोननो लेटेस्ट आपडेटखौ लाबोदों कि एग्जामा जामारगोन ना जामारा। दा जेब्ला जों अफिसियेल साइटआव फैगोन अब्ला जोंहा दासिमबो लेटेस्ट नटिफिकेसन मोनाखै आरो जेब्ला एग्जाम जागोन बेयाव मोनसे अफिसियेल आपडेट फैबावगोन जे एग्जामा जामारगोन होननानै। नाथाय मोनसे बाथ्रा जोंहा मोनसे सिगाङाव अफिसियेल नटिस फैदोंमोन जे एग्जामा पस्टपन जादोंमोन नालाय आरो बे एग्जाम पस्टपन जानायखौ लांदोंमोन सेप्टेम्बर 4आव अके। दा बे ग्रेड 4 एग्जाम ग्रेड 3आ दासिमबो ओंखाराखै ग्रेड 4 एग्जामखौ बुंदोंमोन सेप्टेम्बर 4आव जागोन होननानै। दा अब्ला नोंथांमोननि एडमिटआ 25 आगस्तनि उनाव मोननायनि चान्सआ दङ बेखायनो बयबो रेडि जादों आरो जायफोर नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हाया स' नोंथांमोना ट्राइ खालामबाय थानांगोन अब्लानो एडमिटआ डाउनलड जागोन। दा बेयाव बेसेबां एडमिट आरो लोगोसे बेसेबां एप्लाइ खालामदों दा बुंनो थाङोब्ला लोगोफोर एग्जाम बेरगोनखौ जों नायनांगोन। दा साबेसे एग्जाम बेरगोन बे ग्रेड 4आव जों बेखौ नायगोन। बेनिफ्राय लोगोफोर एडमिट डाउनलड खालामनो हायाब्ला माब्रै फरवार्ड पासवर्डखौ जों मोनफिननो हायो जों बेखौबो नायगोन। दा लोगोफोर बेनिफ्राय भइसआ एसे चेन्ज जागोन मानोना दासान्दि आउटआव दङ दा बेखायनो एसे नोंथांमोना बेकग्राउन्ड साउन्डखौ आलदा खोनानो हागौ। दा जायखिजाया जोङो नायगोन फैदो बेसेबां एग्जाम लिरगोन ग्रेड 4 हिसाबै आरो बे एग्जामा नोंथांमोननिया डेट ओंखारखाबायमोन दा जागोन ना जामारा मोनसे रिभाइस नटिस फैगोन आरो बेयाव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो लोगोसे एडमिटखौ दायो नोंथांमोना डाउनलड खालामब्ला सिगांनि डेटखौसो मोनगोन गोदानखौ मोननाय नङा आरो जेब्ला गोदान एडमिट होयो अब्ला नोंथांमोना मोनफिनगोन। दा बिदिब्ला जों नायग्रोनोसो फैदो साबेसे केन्डिडेट्स दङ ग्रेड 4 हिसाबै नाथाय ग्रेड 3आ दासिमबो डेट ओंखाराखै बेनो जाबाय नन टेक्निकेला। दा लोगोफोर जेब्ला एडमिट होयो बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो बेनिफ्राय लगइनआव थांनानै देन नोंथांमोना बेयाव इउजार नेम एबा एप्लिकेसन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगइन खालामनांगोन आरो बावदोंब्ला फरगटआव क्लिक खालामदो देन फरगटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि रेजिस्टार थानाय फन नाम्बारखौ होनांगोन एबा मबाइल नाम्बारखौ होनांगोन स' बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै नोंथांमोना रिकभारि खालामबानो जाबाय रिट्राइभ खालामनानै अब्ला मा जागोन नोंनाव मेसेज थांगोन आरो आइडिखौ मोननानै नोंथाङा एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन आरो एग्जामाव नोंथांमोना थांनो हागोन। स' बेनिफ्राय जोङो फैफिनबाय हमावहाय देन हमाव फैनाय लोगो लोगो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो नोंथांमोना मोनगोन। नाथाय मोनसे बाथ्रा दायो नोंथांमोना एडमिट नायोब्ला थ' सिगांनि एडमिट मोनगोन 19 जुननि मोनसे एडमिट दङमोन बे पस्टपन जानानै जोंहा सेप्टेम्बर 4आव फैबाय एग्जामा। दा बेखौ दोनथ'नानै जों नायनोसै फैदों माखासे डिटेल्सखौहाय। स' दानिया एग्जाम लिरनो गोनां ग्रेड 4आव जाबाय नोंथांमोना मोनदों 4 लाख दङ 8,365 केन्डिडेट्स दङ ग्रेड 4 हिसाबै आरो गासैखौबो लानानै दङ बेनो जाबाय नोंथांमोननि 9,19,559 दङ अके। थ' बेसेबांखिनि केन्डिडेटआ एप्लाइ खालामदों 5,000 भेकेन्सियाव अब्ला स' काट अफ बेसेबां थांगोन नायदो। दा नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ हेल्थ डिपार्टमेन्टआव काट अफआ गोजौ थांगोन होननानै दा 100नि एग्जाम जागोन अब्ला नोंथांमोना नायदो स' नोंथांमोना बेबायदिनो हमना ला 65 बारा लानायनि टारगेट खालाम अब्ला बांसिन चान्सआ थायो। स' बेनिफ्राय बेसेबां मार्क्सनि एग्जाम जागोन जेब्ला एडमिट होयो अब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनफिनबावगोन देन जों दायो हमना ला 100 एग्जाम जायोब्ला जोङो 60+ टारगेट खालामनांगोन अब्लासो नोंथांमोनाहाय काट अफआ फैनायनि चान्सआ थायो। स' बेनिफ्राय जेब्ला नोंथाङा बे एग्जामाव पास जागोन अब्ला स्किल टेस्ट एबा अरेल टेस्ट थायो आरो बेयाव नोंथांमोना पास जायोब्ला साख्रिखौ मोनगोन। दा बे नङा जे नाम्बारखौ मोननानै नोंथांमोना अरेलाव बांसिन नाम्बार मोनोबा थांगोन बे नङा नोंथांमोननि गासैबो नाम्बार एड जागोन आरो गासैबो नाम्बारखौ एड खालामनानैसो स' नोंथांमोना फाइनाल लिस्टखौहाय होनाय जायो। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि माखासे इनफरमेसन जे नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बिनि सायाव दा बेखायनो बे भिडिअ खालामबाय। दा जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लादो बेनो जाबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव साख्रिनि आपडेट मोनबाय थानो।